बे समाव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ लानानै गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंनाय बाथ्रा जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्मआ बे समाव बिटिसिआव बियाब नागिरनानै मोनाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो हाग्रामा महिलारि बिथां बुंनाय बाथ्राखौ लानानै चन्दन ब्रह्म बिथाङा फिननाय होदों जे बे समाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। बे समाव बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राफोर हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राया माबा मोनसे बिलु दं नामा माबा मोनसे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा बिलु दं नामा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंनाय जे बाथ्राफोर बिथाङा गोरलै बाथ्राखौ बुङो नर्मेल बाथ्राखौ बुङो आरो बिथाङा जंखायनाय बायदि बाथ्राखौ एबा गेलेनाय बायदि बाथ्रासो बुङो होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव फिननाय होदों एबा बे समाव बियाब नागिरनानै मोनाखै होननानै बाथ्रा बुंनायनि सायाव फिननाय होदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राफोरा गोरलै एबा नर्मेल आरो बिथाङा मोनसे जकिं स्टाइलाव बाथ्राखौ बुङो होननानै बुंथिदों। जायानो जाथों बे समाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बोजबनानै लादों आरो बे समाव बिजाथि मोननाय मोनैया गिदिर बाथ्रा नङा बिजाथि मोननाय मोनै होनाय होयिया गिदिर बाथ्रा नङा नाथाय गिदिर बाथ्राया बेसोदे रायजो राजाफ्रा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बोजबना लादों आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो फैबाय थानाय समाव देरहासार जागोन होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। चन्दन ब्रह्म बिथाङा फिननाय होदों हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ लानानै बिथाङा आरोबाव बुंबावदों जे बे समाव जे इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया फैगौ बिसाय कोटियाव मोनसे मेजिक नाम्बार जायखौ जों फोरमायो 21 एबा 22 बेनि गोजौआव मासि मोननानै बे समाव इउपिपिएल सरकार एबा पावाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। सोरबा बुंनाय बुङि बाथ्राखौ लानानै एबा बे समाव हाग्रामा महिलारि जे बुंनाय बाथ्राखौ लानानै माबा मोनसे जे बाथ्रा एबा फिननाय होनांगौ बेनि गोनांथि गैया मानोना बे समाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बजबना लाबाय गुबुन गुबुन जायगाफोराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौनो जोबोदनो मोनसे अनसायनायखौ नुनो मोनदों एबा अनसायदों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव गोबां बिथांखिफोरखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव होनो हाबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया आरो बे समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राफोरा बे समाव जंखायनाय एबा एदावनायसो एबा बे समाव हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया मोनसे ठाट्टा खालामनाय एबा एदावनायसो होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा। दस्रा राजखान्थि हान्जाया मा सानदों मा बुंदों बे गाव गावनि खोथा थोंजोङै जोंनिया इउपिपिएल राजखान्थि हान्जा मानव गेदेर प्रमद बर' जिबायदि रायजो राजानि जि मोनसे समर्थन अननाय मोजां मोननाय बाहागो लानाय नोंथांमोनहाबो नुदों जि मोनसे दोहौआ इतिमध्ये फैबाय बिराद मोजां मोनसे दोहौ फैबाय इउपिपिएल खौनो पुनर मानव गेदेर हाग्रामा महिलारि दा जिखिनि खोथा बुंबाय थादों बेनि खोथा बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ नाखस खालामनो थाखाय नारगारनो थाखाय रायजो राजाफ्रा दिनैहाय बयबो ज' जाबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव फैगौ समनि थाखाय आरोबाव सिफ बानायनो थाखाय इतिमध्ये थांखि लाबाय आरो दिनैनि जि मेल मिटिं बे जि गामि गोथौआव जिखिनि रायजो राजाफ्रा फैदों बेवहाय सान्थालि बिदा फंबाय रायजो राजाफोरखौ जथेस्थ नुदों जाहा राभा बिदा फंबायफोरखौ नुदों बेवहाय बर' रायजो राजाफोराथ' जथेस्थ दङ बे जायगायावल' नङा प्रत्येक ब्लकआवनो प्रत्येक प्राइमारि लेभेलाव जिखिनि मिटिं जादों गिदिर फिसा बिराद मोनसे दोहौआ इउपिपिएल नि प्रति इतिमध्ये फैबाय आरो जोंहा मोनसे गोसोआव मोनसे फुल कनफिडेन्स जेखौ होनो फुरा गोसोआव जोंहा मोनसे गोरा जोंहा मोनसे फोथायनाय दिनै फैबाय गतिके सोर माबे राजखान्थि हान्जाया मा बुङो बे गावसिनि खोथा जोंहा बेखौ खोनासंनांगौ गैया नैबे खोथाया जाहैबाय हमनानै लादो जुदि 27 तारिखनि आसे पासेयाव कड अफ कन्डाक्टआ जुदि आरम्भ जायो आरो जोंहा दल हिसाबै बिजाथि एबा केन्डिडेटनि एनाउन्समेन्टआ साननैसोनि उनावनो जिहेतु फैसिगोन दा जों जि नुदों 40टा समस्थियावबो
UPPL नि जिखिनि समर्थन रायजो राजानि जि अननाय बिराद मोनसे दोहौ आरो जोंनिफ्राय जेरावबो थाजोबगोन बेनिफ्राय जिखिनि इलेक्शना जागोन केम्पेना फुल सुइं जेला जागोन जोंहा फोथायनाय दं आइ आफा रायजो राजानि अननाय आशीर्बादखौ जों मोनगोन कमप्लिट जोंनि जि मेजिक नाम्बार जेखौ होनो जे 40टायाव 21टा 22टा जि प्रयोजन बेखौथ' जों मोनखागोन मथथे अधिक नाम्बार बांसिन नाम्बार एबसुलुट मेजरिटि होननानै जेखौ बुङो बेखौ UPPL राजखान्थि हान्जा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा पुनर चिफ जानो थाखाय जेसेबां गोहो हारसिङै बेयो खाथां बेखौ जों मोनगोन नोंथांबो फैगोन सार जिहेतु हाग्रामा महिला बिनि खोथानि दिनै माबा भेलु दंबावो नामा हाग्रामा महिलारिनि बिथांनि खोथाखौ सोरबा फोथायो मानियो बा फसायबावो नामा सोरबा फसायथारला बे ओरैनो सोरखौबा थाथा होनाय थासिल्ल' खालामनाय बिनि खामानिया बेजोंथ' रायजो राजा आइ आफानि खुनु उन्नति जाया दा दारायनाय दारायै सिदा खोथा बिजाथि जानाय जायै बे गिदिर खोथा नङा दल हिसाबै जोंहा एबसुलुट मेजरिटि मोननांगोन जिहेतु एसे सिगाङाव बिबुंथियावबो बुंनाय जादों जे मोनसे सरकारा एसे समयनि गेजेरजों खामानिखौ मावफुङो परिकल्पना आसननि बिथांखि बेफोरखौ मावफुङो दा आइ आफा रायजो राजाखौ दहाय आङो बिबुंथियाव बुंदों दाबो नोंथांमोननि गेजेरजों बुंगोन जे गभर्नमेन्टआ सुस्थ' आरो स्टेबल स्थायि जानांगौ दिनै मोनसे गभर्नमेन्ट गाबोन बायबाय समफोर मोनसे गभर्नमेन्ट बिदि गभर्नमेन्टआ रायजो राजानि सान्थि एकता एबा जौगानायनि खामानिखौ मावनो हाया ओंखायनो आइ आफा रायजो राजाया दिनै मिथिखाबाय दिनैनि जि सेक्टरनि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टखौ जोंहा खालामथारबावनांगौ दा जिखिनि बिथांखि सुजुबाय इतिमध्ये गोबां बिथांखिफोरखौ मावफुंबाय मावगासिनो दङ फैगौ समाव सेप्तेम्बरनि जुदि 27आव रेजाल्टआ जुदि ओंखारो 28आव 29आव जुदि जोंना सेक्टरनि गभर्नमेन्टआ जिरायफैनो हायो मोनो बा जिरायखागोन अखानायनिफ्रायनो बे लाखानाय बिथांखिखौ होमबाना मावनो हाबाय बेवहाय आरोबाव गोदानै सिन्था खालामनांगौ बोसोरसे नांगौ बोसोरनै नांगौ बोसोरथामसो सम लाबावगोन साननो परिकल्पना खालामनो बे खोथा फैला दा नों गोदान गभर्नमेन्ट फैगोन बेनि साननायाव बोसोरबा थांगोन ओंखायनो आइ आफा रायजो राजाया बे खोथाखौ निस्सय बुजियो बा बुजिनांगोन आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायो जाहाथे जोंनि गभर्नमेन्टनि कन्टिनिउटि बे लागाथार बे गभर्नमेन्टखौ जों जाहाथे गोजोर खालामनानै लांनो हायो।